Bwskangni 8tarik febuary 2025 salmario SNBA gwdaljak kaisa Yapharmung kotor panda songchajak o panda o phai manjakna bagwi jisuni mung bai saklai wngo songchajaknai Mandai thungnokhlao kotor जोंनो आकल फोरमानि अ आकलनो जों खुंनानै मुचुङो तै अ आकलनो जों खायनानै मुचुङो आउन बागै आ दिनो आ सालो चिनरक गोबां मा मानैरक थुबुजाकनाय आबो चिनि सैजाक आरो लिस्ट दङ आ लिस्ट जे मानैरक जोनानि बागै साजाकमानि आबरक अरक सकबायनाय आउन बागै गोबां मा बररक आमानि रंनो तुबै फाइमानिनो नायनानिबो सेब माननाय ताय पाइनानिबो सेब माननाय अमो काइसा चिनि तंथकमानि साल अबो काइसा मेला आहाय बानिक आहाय नाय आउन बागै आं अ आमचयनि बररंनोबो ताय चिनि जतो सदनत बाप्टिस्ट एसोसिएशननि आमचयनि बररकनो ताय अ निउसनो नाय तंनाय खोनानाय बरक जतोनो नां खबुंना मुचुङो आ दिनो 8 तारिख फेब्रुआरी सालनि गुरुमनि स्टेडियम फायै चिनि अ याफारमुं कोतर थार्ड याफारमुं कोतर मानजाक फैनायनि बागै कयो जतोनो हामबाय उइलाव चिनि थांखाय दरो बेलाय के थांसाङै हामबाय मारो जोंनो वाइट थाम याफारमुं कोतर फाइनालनि सेपना जोंनो मान बागै जों साधारण बेप्टिस्ट एसोसिएशन नग बस्कांनि 8 तारिख फेब्रुआरी 2025 जों हकम दलुमथाय अरबो मान्दाय बेप्टिस्ट पास्टरल सर्केलनि गरमनियाम स्टेडियाम बो जों म पान्दा कोतर फाइनालनि थांनो दं अ पान्दा कोतर जों ज तमथा साधारणनि मथानि बरर कयदो फाइनालाव 188 चार्चनि मेम्बार्स अरबो याफारमुं फाइनाय बे आपलो कारिबो जों जे पाइनेराव गोबां मा गोरों जानानै बररखौ अबनो फाइनाल सेप माननाय आंगाबन बागै मजरावो बेलाय के कायतोनो हामबायबो मजरा मान बागै बे